खुलुमबाय गिबियावनो जोंनि बे दिनै बेयाव राम मन्दिराव फुजा होफैनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय जाहाथे कुसुगाव समस्तियाव जोंनि बिपिएफ दोलोनि जे बिजाथि श्रीजुत रबिराम नार्जारी सारखौहाय बिपुल बराव जाहाथे देरहाहोनो हायो आरो बिनिफ्राय फारफ्रोमबो बिथिङाव मोनफ्रोमबो ओनसोलनि मानसिफोरा जाहाथे शान्ति भाबै भट दान खालामनो हायो, जेबो दावराव दावसि हिंसा हिंसि जाथाय जाया, गावनि अधिकार गावनि गावनि मोननांगौ माने होनांगौ भटखौ जाहाथे मोजां रोखोमै भट दान होनो हायो आरो गासिबखौबो मंगल गासिबो जोंनि समस्तियानो गासिबो सुस्थ' मंगलै बयबो भट दान खालामहैनो हायो आरो जोंनि बे बिपिएफ दोलोनि बिजाथि श्रीजुत रबिराम नार्जारी सारा बयनिफ्रायबो बांसिन भट लानानै देरहासार खालामनो हायो, ओनसोलखौ एरियाखौ नायनो हानायनि थाखाय जाहाथे सारा माने बुरजा भराव देरहानो हायो। बेनि थाखायनो जोङो दिनै मोनफ्रोमबो बे मन्दिरल' नङा, राम मन्दिरल' नङा, गोबां मन्दिरावनो जों दाब दाब जायगायाव जों फुजा होबोदों सारनि मंगलनि थाखाय, ओनसोलनि थासारिया जाहाथे मोजाङै मोजां भटारफ्रा जाहाथे मोजां रोखोमै भट दान खालामनो हानायनि नामाव जों बे फुजाखौ होनाय जादों आरोखि। इउपिपिएल एबा एबसुफ्रा दिनै माने खना खनला माने थाखा रानबाय थादों, दा बैफोर थाखा राननायफ्रा दिनै माबा खहा लाबोनो हागोन नामा? दाथ' बे हाजारखि जेखि खामानि मावा मानो बिथांमोनहा बेयाव खुनु माने जेबो प्रभाब खोख्लैनो हाया, मानोना सैथोआसो जै जायो। जिहेतु जोंना जाय बिजाथिया मावनो हाग्रा गोख्रों, गोदोनिफ्रायनो माने बर' समाजनि बर'नि थाखाय बर'नि रैखाथि थामोन्थानि थाखाय जिउ आरो जिने द' होनलायलायनाय स्ल'गानखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि निति आदर्शखौ लानानै खामानि मावबोनाय बे जोंनि 6 नं कुसुगाव समस्तिनि बिजाथिया दा बेखौ रावबो फेक्टर नङा। बिनि थाखाय जोंनि रबिराम नार्जारी सारनि थाखाय रावबो फेक्टर नङा। हाजारखि जेखि खायदा कौशल खालामा मानो, जेखि दाङाबाजि दावराव दावसि खालामनो सेस्था खालामा मानो, जों अहिंसाबादियै जोङो राजनितिखौ गेलेलांगोन। अहिंसाबादिनो जों भट दान होनानै सारखौ बिपुल बराव जों देरहासार खालामनो हागोनखौ जों मिजिं थिदों आरो रायजो राजाया जोंजों दिनै जोंनि प्रति लोब बिपिएफ दोलोआव जगदान जागासिनो दं आरो भट दान खालामनो बिथांमोना साखाफारा जानजि खाखाबाय। जाहाथे कुसुगाव समस्तियाव जोंनि बिपिएफ दोलोनि जे बिजाथि श्रीजुत रबिराम नार्जारी सारखौहाय बिपुल बराव जाहाथे देरहाहोनो हायो आरो बिनिफ्राय फारफ्रोमबो बिथिङाव मोनफ्रोमबो ओनसोलनि मानसिफोरा जाहाथे शान्ति भाबै भट दान खालामनो हायो, जेबो दावराव दावसि हिंसा हिंसि जाथाय जाया, गावनि अधिकार गावनि गावनि मोननांगौ माने होनांगौ भटखौ जाहाथे मोजां रोखोमै भट दान होनो हायो आरो गासिबखौबो मंगल गासिबो जोंनि समस्तियानो गासिबो सुस्थ' मंगलै बयबो भट दान खालामहैनो हायो आरो जोंनि बे बिपिएफ दोलोनि बिजाथि श्रीजुत रबिराम नार्जारी सारा बयनिफ्रायबो बांसिन भट लानानै देरहासार खालामनो हायो, ओनसोलखौ एरियाखौ नायनो हानायनि थाखाय जाहाथे सारा माने बुरजा भराव देरहानो हायो। बेनि थाखायनो जोङो दिनै मोनफ्रोमबो बे मन्दिरल' नङा, राम मन्दिरल' नङा, गोबां मन्दिरावनो जों दाब दाब जायगायाव जों फुजा होबोदों सारनि मंगलनि थाखाय, ओनसोलनि थासारिया जाहाथे मोजाङै मोजां भटारफ्रा जाहाथे मोजां रोखोमै भट दान खालामनो हानायनि नामाव जों बे फुजाखौ होनाय जादों आरोखि। इउपिपिएल एबा एबसुफ्रा दिनै माने खना खनला माने थाखा रानबाय थादों, दा बैफोर थाखा राननायफ्रा दिनै माबा खहा लाबोनो हागोन नामा? दाथ' बे हाजारखि जेखि खामानि मावा मानो बिथांमोनहा बेयाव खुनु माने जेबो प्रभाब खोख्लैनो हाया, मानोना सैथोआसो जै जायो। जिहेतु जोंना जाय बिजाथिया मावनो हाग्रा गोख्रों, गोदोनिफ्रायनो माने बर' समाजनि बर'नि थाखाय बर'नि रैखाथि थामोन्थानि थाखाय जिउ आरो जिने द' होनलायलायनाय स्ल'गानखौ लानानै उपेन्द्रनाथ ब्रह्मनि निति आदर्शखौ लानानै खामानि मावबोनाय बे जोंनि 6 नं कुसुगाव समस्तिनि बिजाथिया दा बेखौ रावबो फेक्टर नङा। बिनि थाखाय जोंनि रबिराम नार्जारी सारनि थाखाय रावबो फेक्टर नङा। हाजारखि जेखि खायदा कौशल खालामा मानो, जेखि दाङाबाजि दावराव दावसि खालामनो सेस्था खालामा मानो, जों अहिंसाबादियै जोङो राजनितिखौ गेलेलांगोन। अहिंसाबादिनो जों भट दान होनानै सारखौ बिपुल बराव जों देरहासार खालामनो हागोनखौ जों मिजिं थिदों आरो रायजो